guys, खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जों थांनो नागिरदों दुर्गा मुर्ति फोजावनाय होनो नामा लास्ट फोजावनाय आरोना बियो बेहाय थांनो नागिरदों नायनि मा नुयो जा हायो नोंसिनो देखायलांगोन आरोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय स्किप बानायालासेनो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय मानसिफ्रा टट' गंसेयाव 8 जन 9 जन गाखोदों 10 जन 12 जन जाबाय मानसिफ्रानो गाखोनायानो सोरबा बेबायदि गाखोफेरदों थांगासिनो आरोना गारि भारा दावराव खालामबाय नै बिसोरो सासेथ' ओंखारनो लाजिबाय खोमा बियो ओंखारनो लाजिबाय लायनासै এখন सलिया आं लासै थाबायबायलै खरा थाबायबाय बाया उदां आरावदों दिनै लास्ट खालिबो खिथुनसो थाबायबाय बिसोर सासे सिगाङाव दं नै ओमफ्राय गिबियावनो गोसो गैयाबाबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम माने जोङो दा साबग्राम संकस दैमाखौ बारबोबाय आरोना गासिबो ओमफ्राय जों नै दा माजिपारा र'डआव मोनफैबाय दायो जोङो थांगासिनो आरोना साबग्राम हाबनोसै गेट मोननोसै बेखौनो जायाखै करबेरे गेटआ नै एन्ट्रि आरोना बेनो साबग्राम एन्ट्रि बेथिंनो हाबलांगोन जों बेजोंनो हाबगोन जोङो नै दनफोरजों नैबे गथ'आ मावजां होनो बिनि नामखौ नै बिनिखौ लांबाय जों लांखानायावसो बेरायफैदों आरोना दसे गासिबो लांनायावसो एन्ट्रि मारिफैखादों जों बै हाथरलागाव बे मोननैखौ गारसिगोन ना आरो दामनाय देनायफ्राबो एसे खम जाजोबदों आगोलाय बांसिन मोना आगोल बांसिन ओरैनो सोंफ्लायल' मिथिबाय जेबो लाग्रा सल' गैया बे ओरैनो नांबाय लानो गैया बियो मिथिबाय लाखाया
बे मानसिया नायनाल' मिथिबाय जेबो लाया बे ओरैनो ट्राइ खालामनायनायल' आयो हिटखा ओरैनो लाग्राव दं आरोना बियो जेबो लाया ससमाखौ दोनफिनबाय नै इलाय थांलायबाय दा अमा नायलागोन नायबानो जाबाय बेखौ ससमाखौ दोनफिनलायबाय Arne habilai bene instrumen. Instrumen tu mari bisa kai. जेसेबां मोनागोन अब्लासो मानसिबो आरो ना भाइ बिदिया मानसि जागोन गासिबो बे मन्दिरा बेखौ नुखादोंमोन ना दहाय बाहाय फाग्ला बादि माबा मोसाफैलायबाय